मानोमोन आफा? आं बन दाननो थांसै आइ। ओंखाम ओंख्रिया मोनजोबखाबायना आफा? जालांखादो, नङाबा दा उखैहैगोन नों। नांथ'ला आइ, आं दाहाय फैनानै जाफैसिगोन। गोसोआव गिनाय मोनो अरगें, मानोना नोंसिनि न'खर आरो जोंनि न'खर गोबां फाराग दं। गाज्रि जानांगौब्ला खाथियाव थानानै फरायब्लाबो गाज्रि जागोन आरो गोजानाव थानानै फरायब्लाबो गाज्रि जागोन। नंगौ आयै, टाउन सहराव हस्टेलाव जों थानानै फरायब्लाल' थार सोलोंथाइखौ लानो हाया। गामि ओनसोलाव फरायनानैबो जोंनि गेजेराव गोबां गिदिर गिदिर मानसि जानाय दंसै। जोंनि माखासे बिमा बिफाया गाव गावनि फिसाफोरनि एसे एनै रोंनायखौ देरगानानै टाउन सहराव फरायनो दोनहरो। ओजोंहाय गुदुं मोनसिया गुसु मोनसिया फिसाफोरा बबे लामाजों थांदों बेनि फारसे जेबो थालखौनो लाया। दिनैबो बेरायनाय गाबोनबो पार्टि जानाया बेफोरबायदियावसो जायो। उनाव राहा गैथ्राबा गुबुन हारिजों खारफालांनाय बेफोरबायदि जाथाया जोंनि गेजेराव गोबां जाफ्लेबाय थायो। बेनिखायनो आं जेराव फरायनो गोसो जादों बे कलेजावनो फरायगोन आफा। टाउन सहराव थानानै फरायब्लाल' गोरों जाया आफा। बहा थांनो आफा? आइ, आं बे रमाला मेदामाव थांनो। रमाला मेदामनाव थांनो आइ। नोंनि एडमिसननि थाखाय रांफोर मोनो खोमा। रमेनाबो जे बिए फरायलायनाय फिसाजो दङ, दिनैसो मिथिथारबाय आङो। बेखौनो फिसाला सोमखोरनि थाखाय बिहामजोखौनो लायनांसिगोन आं। हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान आपडेट भिडिअजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय। स' लोगोफोर, नोंथांमोननि सेराव आं दिनै मोनसे बड' सुंद' सावथुननि आपडेट लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। बे सावथुनानो जादों लोगोफोर अनजिमा फिल्म प्रडाक्शननि बेनारजों दिहुनजानाय, लोगोसेनो बिथां फुलुं नार्जारिनि आखायाव जोनोम मोननाय आरो मोगथां बसुमतारिनि एडिटिं डाइरेक्सन खालामनाय मोनसे गोदान बड' सुंद' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों लोगोफोर समनि दाहार। बेवहाय गाहायै फाव खालामगिरिफोरनि मुङानो जादों फारियै जनालि, फुलुं, कृष्ण, इन्दिरा, बिस्थिराम, सुमित्रा आरो रंजालि। बे सावथुननि केमेरामेनानो जादों लोगोफोर मोगथां आरो शुक्र। लाइटखौ होदों बिथां बिशम्बर आरो सोमला बिथांमोनहा। स' लोगोफोर, बे सावथुना मोगथां बसुमतारि इउटुब चेनेलनि गेजेरजों अलरेडि हगारजाबाय। नोंथांमोना बे सावथुनखौ जुदि सोरबाफोर नायाखैब्ला मोगथां बसुमतारि चेनेलाव थांनानै नायहैनो हासिगोन। लोगोसेनो बे सुंद' सावथुननि लिंकखौ आंनि भिडिअनि डिसक्रिपसनावबो होनानै दोनबाय, नोंथांमोना बेनिफ्रायबो नायहैनो हासिगोन। स' लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। गोजोन्थों।